ओमफ्राय गाननाय जोमनायफ्रा बर' गानगोना गाना नोंसोरो गानो मालाबा इदि बर'फोरनि माबा थांबा जोंनि बर'फ्रा फ्राय बिदिनो गोमालांसिगोन आरोना ओमफ्राय दा आदैयाथ' बर' ओमफ्राय दा बिसिखौ मानो बर' गानहोनो हादिया मानो बर' फोरोंदिया ओमफ्राय मोदी मामा जय रे हो दे जाबाय दे ठुकिदिम केला मोदी खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो फिन खनसे बरायफिनबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे बेजों लोगोसे मागो दमासि बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आरोना आं दिनै जोंनि मोनसे जायगायाव दंफैयो बे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुग हालाम ओमफ्राय एक्जेक्ट जायगाया होनोब्ला एनएचपिसि जाहैबाय गेरगामुगनि थिग सानजाहा पासने केम्प होननाय आरोना बे पासने केम्प होननाय जायगायाव जोंनि बर' मानसि माखासे दंफैयो आरोना बेखौ आं बोरै मिथिदों होनना मिथियोब्ला गोदो माने 2007आव आं माखासे जोंनि इलेक्सन केम्पिं खालामनायाव आं फैफानानै एसे मिथिदों आरोना बिराद गोबाव बावनानै थादोंमोन ओमफ्राय दिनैसो बोरैबा थाग थिग गोसोखांनानै बेवहाय थानाय माखासे बर'फोरखौ खौरां लाफैनो होननानै आं बेयाव फैफिननाय जादों आरोना ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय आं सिगां फोरमायग्रोखासै नैबेयाव थानाय बर'फ्रा टटेलि गावनि बर'नि माखासे बुस्थुफोरखौ माने राव हारिमु टटेलि चेन्ज आरोना टटेलि चेन्ज जालांजोबबाय बिनिखायनो आं माने नोंथांमोननोबो फोरमायनो सानदों नैबेफोरबायदि जुदि टटेलि चेन्ज जाजोब्बायब्ला जोंनि बर'नि बिदिनो साफा सानै बबेबा गोसारनानै थानाय बर'फ्रा माने गावनि हारियाव फैफिननो थाखाय बहुत गोब्राब जागोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि जिथुनाखि बर'नि सुबुं सानखो बेबो माने गोबां खम जागोन आरोना बिसोरनि सानखोआथ' दा नोङो बेवहाय बर'जों गामियाबो एसेबो टाच गैला नालाय जेबो गामिजों माने गोरोबनानै गैला नालायथ' बिसोरखौ माने बर' गामिजों माबा गैयैखाय माने बिसोरनि साननायफ्रा बिसोरनि माने जिथुनाखि गोरोबनाय गैला आरोना थ' बिदिखायनो बिसोरनि माबाफ्रा जोंनि बर'नि माबायाव पपुलेसन गोग्लैया आरोना थ' बिदिखायनो माने बिसोरो टटेलि चेन्ज जालांजोब्बाय टटेलि माने राव हारिमु हिनजावाबो गुबुन जाबाय बिमा बिफायाबो गुबुनाव थाजोब्बाय दा बेयाव न'खराव माने बर' होननानै नोंसोर रावबो सिनायनाय नंला गावल' रोंगौ थ' बोरै बिदि जादों बोरै साफैलायखो माबोरै जाखो नोंथांमोननो फोरमायजासै आं नोंथांमोना नायब्ला जाबाय नङा होमबा डाइरेक्ट देखायनोसैल' आं ओमफ्राय नैबे गामिया बेनो आरोना नैबेनो ओमफ्राय न'आ नैबे मोनसे नैबे न'नि सोरगिदिं नायदो खनसे फाखानाव लुलायथारदों मालाय नै बोरै दं खबरफ्रा एसे खोन्थादो मोजाङै दंना नैबे जाहैबाय सासे जालांगाद बर' जोहोलावमोन दै बेसे गोबाव जाखो हाबा जानाया 8 बोसोर साबेसे गथ' जाखो दा ओरैनो सानै ओमफ्राय नामखौ खोन्थागोन नामा एसे नोंनिखौ नामा नमस्कार गणेश सरगियारि ओमफ्राय बिमा बिफा ओरैनो दंना दायो आया दङ आफाया गैला आरोना ओमफ्राय दा नोंसोर गामिखौ एक्सुवेलि मा होनो दा दिरफाय सान्थिपुर नोंसोरबायदि बर' न'खर ओरैनो न'खर बेसे दं बे गामियाव दा ओरैनो न'खरब्रैसो दं दा मेन खोथाया जाहैबाय बेवहायथ' आं दा सोरगिदिं नुजोब्बाय नै नोंनि बेवहाय नोंथ' सासे बर' एकदम जालांगाद बिराद समायना बर'मोन नों लेखा फरायगोन ना फरायाखैमोन सिगां फरायमोनाखैना ओरैनो मेन न'आ बहाय नोंसिना दा बिनिफ्राय बिसिमहालागै बोरै सफैखो एसे फोरमायगोन नामा ओरैनो माबा खामानि मावै आइमोना लाबोनाय जाबाय आरो आदसा थ' मागो दमासिनि नैबे फिथाबो होलायलायबायलै फिथाखौ जाग्रोसै आङो फिथायाबो नै मागोनि नालाय माने बिसिनावसो फार्स्ट जाथ्रायफैग्रोबाय आंथ' बिदि फिथा दिनैनि जोंना बर'फोरना गाबोननिफ्रायसो नालाय स्टार्टआ दिनैनिफ्रायसो खाना जागोन दिनैनिफ्रायसो नांलांगोन दा मोनायावसो सावगोन नालाय फिथाखौ खिन्थु बिसोरो माने नैबेयावहाय बिसोरनि समाजनि माने बारहावाजों गोरोबनानै बिसोरनाव हारसाफोरनि माबाफ्रा एसे गोरोबबाय नालाय मैयानो सावदों नङा होमबा नोंसोरो मैयानिफ्रायनो सावनानै दिनैनिफ्राय मागो नांबाय आरोना बिसोरना ओंखायनो आं जाग्रोनोसै जा फंबायनि बिसिया नैबेनो এতিয়া মাঘ বিহু নহয় জানো আপোনাৰ নামঘৰত কি আছে এতিয়া ফাৰ্ষ্ট দিনা কি বিহু পাতিব আৰু না মানে নাম গাব আৰু না आं बेखौ लोगो मोननाय नंला बेजों आं रायज्लायनोसै नैबेजों रायज्लायनोसै आरो ना दे गय थागिब आरो आच्चा फंबाय नोंखौ बेयाव सोर फार्स्ट टाइम नोंसिनि आइ आफामोनहा लाबोग्रोदों ना ओमफ्राय मेन न'आथ' नोंसिना बालिगावमोन ना ओमफ्राय दा नोंना हाबाया बिसिखौथ' नुबाय बेबायदिनो असमिया हिन्जाव ओमफ्राय नोंनावबो गाननाय जोमनायफ्राबो टटेलि हारसायानो गोजासै दा ओजोंजाय थांबाथाय निजिनि ड्रेसखौ गानो आरो मोजां थांबा गानो आरो ना दं आरो ना दख'नायाबो ओमफ्राय दा हमनानै ला नोङो रावा नोंनाल'सै बिसिनावथ' गैला फारसेथिं गाननाय जोमनायाबो हारसानि जाबाय फारसेथिं धोरोमाबो नै हारसानि मा धोरोम होनदों बाथौआनो बिसोरनाबो बुस्थुआ थुलुंसि जि माबा गैयाखै आरो ना माबाफोर नाम गायो दा नाम गाना बे निजिनि सिजौ बिफांखौ गायनो होनना माबाबाय दंमोन हास्लाबाखै आरो हारसिंथ' हायाना
दा हिन्जावाबो मानिनांलायबाय नङाबा नङा होमबा थ' बेबायदि आं फंबायजों बेयाव गुथैखौथ' रायलायथ'ला बिनि माने माबाफोराव रायलायनोसै नामा बे माखासेजों जमा रायलायनोसै ना थ' होमबा माने गासै खोथाखौ फंबायजों रायलायथ'ला बेयाव माने न'खरनि सोंबावनो बेयाव जमा रायलायनोसै आरो ना मानो होनबा फंबायनि माबाया बिसियाबो नाम गायनो आथुर जादों होननानै थांग्रोबाय आरो ना थ' बिसिजोंबो माखासे खोथा रायलायनांगौ दंमोन नालाय थ' रायलायनो मोनला नालाय फंबायजोंथ' हारसिं मा रायलायनो नङा होमबा दा माखासे खोथाखौ बेबो मिथिया बेबो उन्दैसो थ' एसेसो बोराय माने गाहेला बैसो जानाय मानसिखौ जुदि लोगो मोनोब्ला मोजां रायलायनोसै आरो ना आं थांसै फंबायखौ लानानै थांफानोसै आङो ओरै न'खर ब्रैसो दंबावो बिसोरथ' आरो माबायदि अबस्थायाव दंथाय फंबायखौनो बुंनाय मथेथ' माने बिसोरो माबाबो रोंबावासोनो बर'बो रायलायबावासोनो आरो ना नामा खिन्थु बर'फोरनियानो दं दाबो थेवबो थांनायसो नङा आरो लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहाबो माबायदि जायो जोंनियाव बर'फ्रा माबायदि आलाय सिलाय दंबायो जोंनि एकदम साखाथियावनो बिसोर गामिया नैबेनो ओमफ्राय नैबेयाव सानैसो दं फंबाया सासे बर' दं आरो बेखौबो लेंलालायनो थांदों फंबाया एसे रायलायनो मा अबस्थायाव दं बुदाङा नोंनो नंगौ न'आ बबेहाय दं नोंसिना बबे जेराव न'आ बबे जेराव न'आ बबे जेराव होनदां बेयावनो नोंसोरा न'खराव माने न'खर बेसेसो दं नोंसोरनि खाथि खाला बर'फ्रा जोङो न'खरब्रै न'खरब्रै दा बबाव थांनो ओंखारदों नोंसोरो ओरैजाय बिदिनो माबा आं गगामुगआव थांदोंमोन माबा ओजोंहाय थांनो नागिरदोंमोन माबा तिनसुकियाव ओरैनो दा मा खामानि मावो नोङो दाथ' आङो जेबो मावाखै आं बिदिनो खामानि माने बाथाम साथाम रोगायो आरो बेफोरखौनो मावो हाबा जाबाय दा हाबा जाथ'वाखै सेंग्रायैनो दं हाबा लाथ'वाखै थिगानो दं दा मा मागो बेरायथिंगासिनो मागो फालिगासिनो नामा नंगौ आं माने नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन दा नोङो जुदि टाइम होनो हायोबा नोंसिनि न'खौबो नायनोसै माने बोरै दं एसे खबर लाहैनोसै थांसोलाबोन हायो थ' होमबालाय बे फंबायखौबो लांफानोसै फै बाइकखौ गाथ' दोनथ'जागोन नोंहा गाखोदों नङाबा आं थांखानोसै ओरै फैला माने आङो जा माने आं बेयाव बर'फोर गैया सानदोंमोन ज्राव बर'फोरखौनो लोगो मोनफैजोब्बाय नै एकदम जालांगाद हिनजाव लालायबावाखिनो फंबाया लाबाय बोरै गामिखौ बोरै दैदेनदों बिथांमोनाव एसे खबर लानानै देखायनोसै आं नङा होमबा बेसे गोजान सेकेन्ड बार हिसाबै नै बिसिनि न'आव हाबफैबाय फार्स्टआव नैबे फंबायफोरखौ लाना फैबाय आं नै माने जायगाखौ नायनानै ओमफ्राय दैया बबेनि नोंसिना माबानि वाटार साप्लाइनि ना दैया इनिफ्रायनो टेंकिनिफ्राय फैयो माबोरै टिउबवेल गैया बैयाव टिउबवेल गैया टिउबवेल रिं बिदि गैया आरो ना नोंसिना मा नों गैया टेंकिसो दङ लक नांबाय ओरैजाय हारसा नङा ओरैजाय हारसा नायनानै जोंनि एकदम साखाथि जोंनि गगामुग एरियायावनो बिदि दं खोमा फैयो आरोना फ्राय मानसिफ्रा जोंनि बर'फ्रा मिन्थिया बेबायदि दं नामा गोदान गामसा बे फैयै नै बेवहाय हाबफैबाय आङो दानि दा फंबायनि न'आव हाबफैबाय नै जोंहा फंबायनि ओरै फै माबा आदैखौनो होनसै आं एसे फै सानैबो जमासो जि मोजां समायखादों नै दिनैसो बा दे थालाय जमानो दुगैयाखै माथो दुगैनाय बायदि गोजों आरामथारलाय साफानो दे माबा आदै ओमफ्राय मेन न'आ आदैना सिगां बहायमोन बेसे गोबावनि उनाव बेयाव फैनाय नोङो 2000आव बालुफुङाव थांदोंमोन बालुफुं मा जायगा बालुफुं थांनाय जायगाया मा जायगा ओमफ्राय बेयाव बेसे गोबाव जाखो बेयाव 2007आवनो फैनाय बेवहाय 19 बोसोर जाबाय होमबा ना बे हाखौ बायना लाफैदोंना बायदों ओमफ्राय रिजार्भ ना माबे हाया रिजार्भआनो जाथ'ना दं बारु दिनैसिम जेबो माने एफआरसिआव दाख्लै लेखा जमा होआखै होदोंमोन दा माबा डकुमेन्ट नांगौ 2000 सारिनि नांगौ होननानै बुंनायाव होनो हादिया ओमफ्राय बै सिगां नोंनि फुराना जायगानि भटार तालिका दंना गैया भटार तालिका गैलाना बे सिगां नोङो 2005नि जुदि फुराना जायगानि भटार तालिका थाबा बेबो जायो जोंनाबो सिभिलावसो ना ओमफ्राय बे सिभिलनिखौनो जों 2005निखौनो होदों बेवहाय खारबोनानै बेसेबांबा गुबुन जायगानि फैबाय जेनेबा खारबाय बेयाव न' लुफैबाय नङा होमबा फैबाय जेनेबा नङा होमबा माने बेयाव थाफैनानै गुबुन बिराद जाथिनि गेजेराव थाफैबाय जेनेबा नङा होमबा ओमफ्राय थाफैनानै मा खारनाव इसेबां बिदि थाफैखो एसे खोन्थानो हागोन नामा मानो जेनेबा गुबुन जाथिफोरनि गेजेराव
इयावनो जायगा गैयैखाय जोंहानि आफाया आवगै थाबायदे इयावनो होन थाफैबाय आरो आवगै जोंहानि आफाया गाज्रि दंमोन खर'आ एसे उल्था पुल्था जादोंमोन इनि थाखाय जोङो इयाव फैबाय फैनानै इयाव थाफैबाय आवगै नोलोबारियाव दंमोन अबायपुराव ओमफ्राय थानानै ओजोंहाय दा आफाया खर' गाज्रि जादों होननानै एसे जानानै इयाव फैनानै जोङो भारा लानानै राजकुमारनियाव फैनानै भारा लानानै दा इयाव थाफैदों जोङो गावनो है आवगै उनाव दंमोन ओइथिं दैमा खाथियाव थानाय समाव जोङो ओमफ्राय भाराबो गैयामोन जेबो गैयामोन जोङो खस्थ'नो सोलिबाय दंमोन दा ओजोंहाय थानायाव आरो आफामोना उनाव आंबो रां होबाय रां होनाय उनाव आफाया आरो आबौआ सानबाय जोङो इदि बायदि साननानै लाब गैया आरो जोङो दा खम दामावनो हाखौ मोनदों बेखौ हाखौ मोननाय समाव लाबाय आरोना फैसा होनानै दा हाखौ बायनानै लानानै जोङो दा इयाव दंफैयो ओमफ्राय भट होयोना बहुदखौ होयो न'आव स' बिदि मोनगोन ना मोनाखै सरकारनिफ्राय मोनदों गंसे इनोना उनथिंल' दं मोनबाबो फिसासो दा उनथिंल' दंबावो दा जोंना बर'खौ जों दा बर'नि हारिमु रावफोरखौ लाखिनो थाखाय जोंहा माखासे नियम निथि थाबायना दा बेयाव आं नायबाय फंबायनि नैबेयाव दानि नायबाय आङो बिस्राबो माने कालसारानो गैला बर'नि टटेलि चेन्ज जाबाय ओमफ्राय नोंसोरो गामियाथ' हारसाफोरजों लगाय लथाय नामा हारसाफोरजों लगाय लथाय दा बिदिबाथ' जोंना बर'फोरनि बे मिथिं सिटिं जायोबा नोंसोरखौथ' लेंहरा खोमा बिदि लेंहरनाय जायाखै आरो बर' गोजा जुदि गामिया जुदि बर' बर'सो दे न'खौ नायसै दे ओमफ्राय बडि मामा जेरे हो दे जाबाय दे थुगिदिम केला मदि ओमफ्राय बेनोमोन फिसा माबा एक्सपिरियेन्स जाबाय आरोना नोंसिनाव फैनाया ओमफ्राय मोननैसो न'खर दंबावो नोंसिनाव थांनि जों आं फंबायखौ लाना थांसै दा मागोनि सिजोन एक्सुवेलि मागोनि सिजोनाव फ्राय मानसिफ्रा न'आव थानाय दे थाथ' दे फंबाय बाय बाय जोंहा नै बिस्रानि न'आवबो हाबहैनोसै बोरै बोरैथाय न'फ्रा जायगाया बिराद मोजां गोरानलै नोंथांमोना बेरायनानै नायफैयोब्ला मिथिगोन माने जेराव जोंनि बर'फ्रा एसे खमबाथाय माने जोंनि डेभेलपमेन्टफ्रा बहुद खम जायो आरोना माने थांलाय फैलाय लामा सुबिदाफ्राबो माने मेरला मानसिफोर ओरै हाबबोनानै नैबेयाव बिसिनाव हाबफैनो लामायानो गैया ओमफ्राय लामाफ्रा माने दैज्लांफोरबो बिदि गोरान नालाय थाबायसलाबायो ना बिदि मेन हाबनाय लामा गैया नोंस्रानि फिसाला ना फिसाला नायनो हागोन नै ओमफ्राय जायगा जोबोद गोरान नै ईशान ना কি নাম কক दे नाम तो ककसन কি नाम रोंगौ मा मावो मालिकआ नोंसिना मुम्बाइआव दं मा मावो ओरैनो न' बानायो ओमफ्राय मिस्ट्रिनि खामानि आरोना ओमफ्राय नोंसिनि मेन न' नोंस्रा नैसानिमोन नामा बिनिफ्राय जुदा जाबोदों ओरैनो साबेसे दं नोंस्रा माबा नोंसिनि बिबोनां फंबाय बिदाफोर साबेसे दं नोंस्रा इसोरा साब्रै गासिबो जुदा जाजोब्बाय ना जायाखै नोंसोरल' जादों ना नोंस्रानो देरसिन नामा आंनि देरसिन ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय र' दे मा नामलै सेंग्रा सिख्ला सेंग्रा है हेइ क्या नाम है बर'थ' रोंला बिसोरो बयबो रोंला रोङा ओमफ्राय नोङो मामोन सिगां बर'ना हारसासोमोन बेसे गोबाव जाखो नों हाबा जानाया 7 बोसोर जालांबाय दा मोजां मोनसे खोथाखौ आं माने मोजां मोनबाय आरो नोंनाव दा हारसा हिनजावब्लाबो स्पस्ट' बर' रायज्लायनो हाबाय 7 बोसोरसो जाबायना 7 बोसोरावनो जा नै फंबायासो फोरोङाखिसै फोरों जोंना बर'फोरखौ नों जेरावखि जों माने जेरावखि थाहैया मानो बर'फोरखौ जों एसेबाबो माबा खालामनांगौ नोंथ' दा माबा जाबायना बर' जाफैबाय बर'फोरखौ एसे गोसो हो बर'नि धोरोमफोर लाखिनायफ्रावबो एसे नोंसोरनि सिलायावबो जेबो गैया मा फुजियो नोंस्रा दा जोंना दा हारसानि धर्मआवसो बे दल दामनायखौ आरोना माबा नाम गायनाय आरोना ओमफ्राय बर'आबो बारा गैयाना गामिया हारसाफोरजों लगायलथाय माबा इसोरजों गोरोबनानै थायो आरोना बिदि ओमफ्राय न' स'फ्रा बिदिनो बानायनायनि माबा प्लेनिं लांना लायाखै माबा सरकारनिफोर मोनगोना मोनाखै मोनथ'वाखै भट होनै दा बबे पन्सायतआव होयो नोंसोरो
बरला फनसेराव हा ओमफ्राय गथ'फोरखौ एसे बर' फोरोंबा मोजां जागौमोन नै रानिमोना फरायनायाथ' बिसिना स्कुलाव थांथ'वाखैना स्कुल खाथि खाला मा स्कुल दं इयाव खाथि खाला अंगनबादि स्कुल दं इदि एलपि स्कुल दं हारसानि जागोन बेबो नङा होमबा मोजाङानो बे समयसाया गासिनाबो एखे नङा होमब्ला आं माने इसेबां जा इसोरजोंबो बारा इसेबां रायलायलाया नोंथांमोना नायब्लानो मिथिखागोन नङा होमब्ला बिदि कन्डिसन ओमफ्राय सोरबा दंबावो ओरैजाय आं जास्ट ओरैनो देखायनोसैल' आरोना नङा होमबा नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय नै बिनि जास्ट बिखुनजोआ नै बेनो नङा होमबा बिखुनजोआ बेनो नङा होमबा ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं बेखौ बिराद बाख्नायबाय ना 7 बोसोराव बिराद स्पस्ट बर' रायलायबाना बेखौ नोङो हारसा हिन्जाव होननानै बुंनाय नङा रावबो ओमफ्राय फंबायना मा मोनदों नोंना आंनाबो हारसानि एखे दासमोन नामा नोंना दास नङा ना बेलेगा ना इसिना मा नाम मोन नोंना मा नाम मोन नोंना ओरैनो आंनि नामा बिनिता बसुमतारी बिनिता नोंहा टाइटेल सिगां मा सनवालसो सनवाल होमब्लाबो सानना नाय नोंसोर बिराद आं बाख्नायबाय आरो ना माने स्पस्ट धन्यबाद होनना बुंनांगोन न दे बिदिबा थाथ'लायदो ओरैनो न'खौ नायबाय आरो ना ओमफ्राय गाननाय जोमनायफ्रा बर' गानग्रा नोंसोरो गानो मालाबा इदि बर'फोरनि माबा थांबा बैसागु दंना गैया नोंसोर बैसागु फालियोना फालिया नोंसोरो हारसाफोरनि बिदि सारि गानलाबायनानैसो मोसायो आरो ना बेबो मोनसे प्रब्लेम जाबाय ना ओमफ्राय नोंसोरो बै बैसागु फोरबोफोर जायोब्ला बेलेगफोर नायनो थांगोन थाङा नोंसोरो गगामुगफ्राव थांनाय जाया गामिफ्राव बैसागु फालिनायावथ' नोंसिना बे बिदि गाननानैसो फालियो होनबाथ' बै दल दामनानैसो नङा होमबा जोंनाथ' बर'आ ओरैनो न'खर बेसे होनदों फंबाय दा न'खरथाम जाबायानो न'खरथाम बैसागु फालिनायथ' नोंसोर दख'ना गाननानै स्राय स्राय बयबो मागिनो हायो बिदिबा जोबलांगोन जोंना बर'फ्रा बर'नि माबाया नाम निसान थानाय नङा होमबा दा नोंसोरखौथ' फ्राय आं नैबे फंबायनिखौथ' नुबाय फ्राय जोबस्रांनायनि लामायाव फैखाबाय बे गावल'थारसै दा नोंहाथ' हाबावोसो गथ'फोरखौ बर' फोरोंनो हाबावोसो दा बिमायानो बिसिना बर' रोङाबा दे जेबो नङा गाज्रि मोना ओरैनो नायफैलायबाय आरो ना बर'जों बर' नायफैलायबाय दे थाथ' मादै दे ना थांफानोसै ओमफ्राय फैयै फैयै नै बिसिनावबो हाबफैबावबाय नै बेबो न'खरसो जोंना बर'फोरनि न'खर जों माब्लाबाबो माने हमदांनो हानाय नङा आरोना नैबे जोंनि पासनि केम्पआव जे बेबायदि बर'फोर दंखुमायो फंबायना मा नाम ना बर' रोंला रोङो माथो एकदम माबा मागोनि नांहाबथारदों नामा खाना जादों मैया पार्टी खाইছিলে যোৱাকালি পাৰ্টি কৰিছিলে নামটো কৈ ল'ব নেকি অলপ নামটো ৰাহুল বাগলাৰী ঘৰত কেইজন আছে ঘৰততো মাইকী আছে ল'ৰা একটা আছে এনে মাক বাপেকটো ক'ত মাক বাপেকটো মৰিলে ইয়াতে মৰিছিলে ভাই কিবাটো দাদা ভাইটি আছে দুইটা আছে ভাইটি দাদা একটা আছে ইয়াতে দাদাটো এতিয়া বিয়া পাতিলে বিয়া পাতি জয়ৰামপুৰত আছে জয়ৰামপুৰ কোনখিনি ইবো এটি নাই কিবা কৈছে মই কৈ দিব পাৰিম আপুনি বড়োই মই আদিবাসী হয় বড়ো লগত বিয়া পাতি এতিয়া আপোনাৰ মালিকটো আছে নাই এই বড়লা গ'ল লগ পালে বহুত ভাল আছিলে আপোনাৰ মানে মালিকটো লগ পালে মই বহুত ভাল লাগিলে ভাল লাগিলে এটি তে মোবাইল নাম্বাৰ আছে নাই তাৰ মোৰ ওচৰত নাই ন মোৰ তোৰ ওচৰত আছে ইবো रोंला बिफाया रोंगौमोन आरो बिफाया एखे थायो মোৰতো বড়ো আপুনি তাৰ ইয়াৰে না এনে আগৰ কি ছোৱালী আছিলে একে ক'ৰ হৈ আছিলে মেইন ঘৰটো ক'ত আছিলে আপোনাৰ এই জেগানি খাতিयावनो তাৰ পৰা ইয়াত বিয়া আছিলে মানে জেগাৰে লৈ লৈছে আৰু না চবৰে জেগাৰে এতিয়া মেইন কথাটো হৈছে এতিয়া আপুনি আদিবাসী আপুনি বড়ো এতিয়া আদিবাসী ল'ব না বড়ো ল'ব এতিয়া নিয়ম নীতিবিলাক বড়ো নিয়ম নীতিবিলাক হা এতিয়া অসমীয়াহে ফাটি আছে আপোনালোকে বড়োও নহয় এইফালে আদিবাসীও নহয় কি হ'ব এতিয়া যিকোনো একফালে গ'লেও ভাল আছিলে আপুনি আদিবাসী গ'লেও ভাল আছিলে হয় নে নহয় দে একো নহয় মই জোখাইছোঁ এনে এতিয়া কি এইবিলাক কি ধৰ্মটো কি হিন্দু নহয় এতিয়া বড়োৰ কিন্তু বাথৌহে এতিয়া পূজা পাতে গাঁৱত পাতে আমিতো বিজয়পুৰত যাওঁ মানে ময়ো বেছি অসমীয়া নাজানেতো কিবা কিবি ফাটিবলৈ অসুবিধা হৈছে মোৰ মানে এটাই মেইন প্ৰব্লেমটো আগত না माने नैबेबो बर'नि न'खरमोन बिसिनि न'खरा मोनसे समाव मा जालांगोन बिसोर माने सासे आदिबासि आरो बर' जाबाय ओमफ्राय बिसिनि इयुना माने नोंथांमोना मिथिखासै आरोना बिसिनि इयुनखौ बर'आव गैखाला होनना मिथिखादों नोंथांमोना
माने जोंनि गेदेर गोलावफ्रा जोंनि माने एसे एनै रोंनाय मानसिफ्रा फैनानै एसे माने एवारनेसफोर लाफैनानै होफैयाब्ला बोरै माने जातिफोरखौ माने लाखिनांगौ एसेसो माने एवारनेस लाफैनानै होफैयाब्ला माने जोंनि बर'फ्रा फ्राय बिदिनो गोमालांसिगोन आरो नङा होमब्ला फंबाय गाज्रि मोननाङा दे माने जोंनि बर'फोरखौ बर'जों बर' रायलायनायावलाय माथो गाज्रि मोननाय नङा होमबा कि बिया प्रब्लेम होयो ना মই ডাইরেক্ট কৈছোঁ আৰু বৰ মানে বৰ ডাইৰেক্ট তেনেকুৱা মানে এৱাৰনেছ নল'লে হেৰাই যাব আৰু নহয় জানো সেইটোৱে নেকি মানে মই বেলেগ জাতি হ'লে ক'লেহেঁতেন নক'লেহেঁতেন মানে বড়োখবৰটো ক'ব পাৰে ভাই ককাই খোৱাটো একো বেয়া নহয় তো बिसोरनि गामिया बेबायदि सिं सिं बेबायदि ओमफ्राय नै बिस्राबो बर'नोलै जायखिया हाबलांसै आरो ना न'फ्रा बिराद बिदिनो जेनथेन नैबो एसे गाहाय लानुबाय आङो आदै मा मावदों औ भिडिअ बानायगासिनो नोंसोरखौ नागिरगासिनो लोगो मोनथ्रा नोंसोरखौसो नांगौ आंनो नोंसोर बायदिखौसो नांगौ आंनो ए फिसाजो नामा बिहामजो आदैया बांलाखौ एसे गोजौ दुइ थालाल'बा मोजां जागौमोन खोमा ओरै नाय माबा बिहामजो ए बहानिमोन ओमफ्राय ओरै फिसालाना फिसाजो दालाय खेबसे रमिलाखौ माबादोंमोन ना फिसाजों रमिला दालाय गेदेर माबा बेमार जानायावहा बानायदोंमोन ना नोंसोरनि फिसाजो नोंना आदैनि मादैया गैया नोंना दङ रायलायनोसै लिंहरजोबदो गासिबो नोंसोरखौसो आं दहायनो नोंनावसो हाबग्रोमोन आं मिथिबा नोंसोर बायदि बोरायखौसो नांगौ आंनो बिसिनि जायगाया ओरैबायदि जायगा नै औवा प्रजन्थ रानजोबनाय नै ओमफ्राय ओरैबो रानबावगोनसो साननैसो थानानै ओमफ्राय नै आदैनाव हाबफैबाय आं दाना ओमफ्राय ओरै आदैनि बिसि ओरैनो मा मानसि बियो आदिबासि बेनो गिबिखाना आंनि बेसे गोबाव जाखो आदै हाबा जानाया गोबावानो जाबाय बिराद बोसोर जाबाय आरोना मुर्थे ओरैनो फिसालाफ्रा बेसेसो गिदिर जाखो बिनि फिसाला थारमाने गोजासो दोङो थारमाने बेखौ माबा बोराया थैनानै बेखौ लाना फैना ओमफ्राय साबेसेसो गथ' दं इयाव आंनि भागाव दायो ओरै साब्रै दङ आरो साब्रैबाबो हरजोब्बायानो बिलाइजोब्बाय होमबा नोंनि नैथिखौसो लादों आरो ना नों गुबुननिमोन ओमफ्राय दा आदैयाथ' बर' ओमफ्राय दा बिसिखौ मानो बर' गानहोनो हादिया मानो बर' फोरोंदिया बर'खौथ' फोरोंना बर'नि माबायावनो दा थिखांजोबना लाबाय आं नामखौ दा नामाथ' बर' जाबाय गाननायफ्राबो बर'नि जाबा मोजां जागौमोन खोमा गाननोसिगोन गाननो रोङा बे गानदाव रोंनोथ' नोङो 10-20 दिनबो नाङा गाननो फोरोंबा दख'ना दंना गैया दख'ना दंखाजोबो गाननो होगोन ना देलाय एसे फोरोंनाय ओमफ्राय आदै फिसालाफ्रा माफ्रा इ गथ'फ्रा फिसौ बर' रोंगौ दा बर' गोजा गासिबो रोंगौ ना राजा थाखो बेसे मोनखो थाखो 4 दे नोंहालाय ए दे होरफैलाय राजा होरफैलाय मा नाम देलाय रमसा दैमारि भेरि गुड भेरि गुड बिराद मोजां मोनबाय आंखौ लोगो मोननानै नै बिसिनि जायगायाव लोगो मोननानै नोंखौनो बेस्ट मोनबाय आं दै दिनै माने नोंल'थारसै हिनजावखौबो बर' लादै नङाबा नोंबो आसा जाफागोन दे जेबो नङा ओमफ्राय आदै गामिया बेसेसो गिदिर नोंसिना बर' गोजाना बेलेगबो बर'आ न'ब्रैल' दंलै इयाव थारमाने गोदो थाफैजोबनाय ओरै नाहरदे बिसोर सिगाङावनो फैजोबोमोन आरो बेयाव सासे बोरायखौ आं बोरायखौ फोथायना दहा खालायजोबनो हादों बेनिफ्राय आंनि हाया ओजोंबो नोङो दा ओमफ्राय रायजोआ नोंसिना बर'फोर गोजाना बेलेगजोंबो लगाय लथाय गासिबो बेदर फारसे दहा माजला जाजोबना जोंनियाव जोंनाव न'ब्रैल' दं बर'आ लगायजोबनाय आरो ना लगायजोबनाय ओरैनो दा ओमफ्राय नोंसोर मा मावो बेयाव मा मावो माने हाजिरा साजिरा मावनानै जायो माइफोर खेथि जाया जाया माइखौथ' खेथियानो गैखाया जायाना ओरैनो बिराद गोरान जायगा औवायानो रानलायनाय जायगासो बन्द' लानांगोन आरो ओमफ्राय खेथि मावा होमबा ना नोंसोरो दा खेथि गैथ'आनो जानाया माने हाजिरा हुजिरा बायनानै जायो ना बायनानै जायो जेनेबा हाजिरा मावबाय माइरंफोरखौ बायनानै जाबाय आरो ना बेबायदि जौ थौफोर बिदि मावो खोमा ना जौ मावनाय संनाय जाया आरो ना बेफोरखौ खालायाखै ओमफ्राय नोंसोर मोनसे मेन प्रब्लेमखौ नुबाय आङो दैनिबो मेन प्रब्लेम नुबाय आं नोंसोरनाव दा दैया बेनो सरखार होआगौ मानि मोनलोङा वाटार साप्लाइनिफ्राय होआगौ मानि मोनलोङा आरो ना दा बै दैमा दंमोन आरो दैमानिफ्राय जायोमोन आगोल गोदो बिराद गोजौनिफ्राय थिखांनांगौ ओमफ्राय दुगैनायफ्रा बेयाव दैमायावसो दुगैयो ना ओमफ्राय दैलांबा बेथ' गुबुंले जायो दैलांबा मायाव दुगैयो दैलांबा बेयाव दैमायावनो
जोबोद खस्थ' ओमफ्राय नोंसोरबायदि बोरायफोरा आरो नोंसोरबायदि बोरायफोरनो साबेसेसो दं इयाव दोङो हिनजावबो दङ बेखौ खोथावनो दं बे बर'खौनो रायज्लायनो हानायसोरो बेयाव बर'खौ रायज्लायनो गोरों दंजोबो आरो ओमफ्राय मेन न'आ आदैनो अबेहायमोन सिगां आङो बै माबा 1 नम्बर टेकजुरिनि टेकजुरिनिफ्राय खारबोदों टेकजुरिनिफ्राय मानो खारबोखो बेयावहाय फैनाया माने ओइ बान बिध्वस्त मोनसे समाव दै लोमदोंमोन बिनि थाखाय 87 सनाव बिध्वस्त जाजोबदोंमोन एकदम बारि सारि गय बेबायदि न'आ बारि गोजामोन सेस लांजोबदों सिगां हा दंमोन आरोना लामनो लाम गैयामोन जेने तेने 9 बिगा हा दंमोन आरो 9 बिगा हा दंमोन सेस औवा लांजोबदों गासिबो सेस फबजोबना लांजोबदों दे जायखिजाया खबरखौ जोंनि बर' हिसाबै नङा होमबा आंथ' बेखौ बर' फैबानोखि बर' खोन्था बुंखायो आरो बिराद मोजां जादों दाबो गाननाय ड्रेसा बांनाय बे बर'आनो आंथ' नोंखौ नुनाय मोजां मोनो आं नुनाय लोगो लोगो आं दस्राफ्राव बिदि हारसा नुदोंब्लाबो नोंखौ आं फुरा बर' गोथां नुखादों आं माने ओमफ्राय मेन दा दुखु मोननाया जाहैबाय जोंहा मादैखौसो नोङो एसे गानहोनायबा मोजां जागौमोन आं माने उनाव फैफिनबा माने बयबो जोंनि बर'फोर होननानै सिनायनाय बायदि आंथ' दानि इयाव नुदों खोमा आं दानि थांनायाव आं नायलांदों दख'ना लामनाय दं नामा बबावबा बर'फोर दं नामा आं खनसे मोनसे समाव फैदोंमोन दख'ना लामनाय नुबानो हागौ नोंसिनावनो गांसेबो दख'ना नुवाखै आं माने गैया सानबाय माने ओइयाव सोंनानैसो मिथिबाय दा दख'ना लामाखै माने बिहामजो लामदों आं ओइ बिसिनि खनानिखौ आं नुहुरदिया दे जेबो नङा दे माने आदैमोननि माबाफ्रा बिदि आरोना बिसिनि गामिनि परिबेसा बेबायदि नङा होमब्ला ओमफ्राय नैबे राजाया फुरा बर' रोंगौ बिफाया मा मावो बिसिना ओइ लेखा बालाव दोङो बेबो हाजिरा मावो आरो ना हाजिराया माने पकेट खालायगासिनो माने मिस्ट्रि खामानि मावगासिनो दं दे बर' हारसायावसो फरायदों ना इयो हारसायाव मामोन होदो दा ओइयाव हरदोंमोन फरायनोनो बारा माबाया जागोन दा बिजयफोराव हरो बिजयफोराव हगारदों मोजां खोथा होमबालाय बर'आव होबा दे आदै जायखिया खबर लाफैलायबाय थालायलायदो मा ओंख्रि जाखो बिराद मोजां मोनबायलां आं हाबफैनायखाय आं जेराव माने बर'फोर मिरु जिरु दङ आं बेयाव सहैखायो माने मस्थे ओमफ्राय नोंना बोरै खबरफ्रा खोन्थादो मोजां आंनाथ' एसे जुदासो सोंनाया नोंसोरना गाननाय जोमनायफोरखौ एसे बर'नि आं दा नोंखौ लामा रोंबा सिनायनाय नङा बिदिबा बोरै जागोन मा ड्रेस गानदों नों दा बेखौ खोन्थालाय आंनो हायोबा मेख्लाथ' नङा इयो एक्सुवेलि नाइटि दा आं लामा सामा नुबा बोरै माथो होगोन दा नोंखौ बर' होननानै दा बर'जों बर' नुबाथाय माथो होलायनो हाखायो न'आव थानायखाय बिदि गानो आरो दख'ना दं गैया दख'ना दं दाथ' मेन खोथाया मागोबो जाहैबाय बैसागुआबो फैगासिनो दा बैसागु फालिग्रा फालिया नोंसोर फैबाय थानाय समफ्राव बैसागो फालियो फालिगोन बैसागुआव फैफिनगोन आं खिन्थु दे रंजाफानो नोंसोरो सेंग्राफ्राबो जालांगा दंथारो नै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिमोन आरोना आं माने एसेबां माने गासिखौबो लोगो मोनजोब जायासै मानो होनबा माने दिनै मागोनि सिजन नालाय सोब माने बिसोरना नाम गायो मन्दिराव माखासे हिन्जाव मानसिफ्रा थांजोबदों ओमफ्राय माखासे हौवा मानसिफ्रा बिदिनो खामानि मावो बेलेग बिसोरबो खामानियाव थाङो गासिबो ओमफ्राय बिदिनो आरोना बेखिनिखौ आं ससेब्लाबो देखायबाय नोंथांमोननो इनफरमेसनखौ होबाय ओमफ्राय आं माखासे खोथा बुंदों आरोना नैबे फंबायमोनखौ माने बर'जों बर'ब्ला बर' रायलायनांगौ आरोना ओमफ्राय गुबुनजों रायलायबाथ' बिदि हारसा रायलायखानांगोन जों ओमफ्राय दा बिसिनि हिन्जावफ्राबो गासिबो गुबुन जासिगोन नालाय थ' बिसोरखौबो बर' रायलायनाय फोरोंहोनानै आं एसे बोसोन होबाय आरोना नोंथांमोनहा माने भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आं बे भिडिअखौ बेखिनिखौनो फोजोबनो सानबाय आरोना जाय नायदोंमोन गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं दे फंबाय थालायदो दे